मारै जाखोब्रा इसिबां लुबिया जायोलै मानसि लुबियासो नुदों नोङो आंहा फैसा गैयिनि बिदि खालामदोंमोन जिखौ इसिबां गुसुआव दैबासिम दुगैयो सोरबा बोरैबा माबा मोनसे जानोबा मा जानांगौमोन दाबो आं जा रैखियै अराव हांगासिनो नोंखौ आं रायलायनो हालालै एसे जागोनसै मासे गोजानखो आयु दासो गोजोननायखौ थाल मोनदों आरो फैसा 1000नि थाखाय लुबिया दा नों अरखौ ब्लाव ब्लाव होनानै अमा बेदर फोराननाय बायदि फ्राम फ्राम फोरानजोबनानै दलर थागोन आं नोंखौ र' ओइ दा अरा थिगैनो दंथ' ना एसे बुरजा होबावनो गोजान गाबाय सिरि थादोलै आं हाथारला मा फाव बियो मा फाव मा मानसिखौ बिदि हांलाबायखो गोदाव सोरावनो अमा बेदर हांनाय बायदि नैलै मादै लुबियाया मा खालामनानै लायो माबा गुसुआवनो दै गुसुजों दुगैनानै मा जानानै दङ नै ओंखायनो उफाय गैयिनि अरजोंनो हांबाय आङो आयै बगा फिसा मा मावबाय थायो नोङो हो जाम्बायानो बारा जाथारबाय मा खालामनानै जागोन आं बे मानसि सासेखौ आयौ दानसोरां आदै एसे नायथ'हाय दा बाराबा खामब्लावलाबायगोन अराबो आं बैथिं बारिथिं अमा आदार हैनानै फैनि एसे जागोन दे मादै नों जिंगासिना खर'आवनो जेबो गैया गोबोरखि गोजासो खोमा बेबि नै आं दख'ना गाननानै फैदों आंखौ माबायदि नुदोंहाय आंखौ जा मोजां नुखादों खोमा ना मोजां नुवाखै मोजां नुदोंबा नुदों होनलाय नुवाखैबा नुवाखै आंलाय नुनानै गलिखाबायलै मायरिबो बिगुद गलिबायलै आं जाम्बिलाय बे हिनजाव गोदान दख'नासो दा बे हिनजाव गोदान दख'नाखौ मानो गाननानै फैखो नोङो कलेजाव बे हिनजाव गोदान दख'ना गाननानै फैयो गोदाव सोराव कमन सेन्स गैयि मा होनबाय थादोंरा इसिबां मोजां नुदों नों लायाबा आं लानोसैलै मा बे हिनजाव गोदान गानग्रा दख'नासो आयौ है बिदि होननानै मिथिबायबा गानबोलासो थैगौमोन आङो रावबो खिन्थाराबाल आंनो हस्टेलाव थाबाबो आंबो बेखौ हस्टेलाव देखायहैखादोंमोन माबायदि होननानै रावबो खिन्थायाबो मासे गाज्रिहाय बिसोरो थांनो नागिरखोरा इसिबां नायनो मोजां नुदोंलै दसे नायबावनो र' ओइ थाथ'रा थांथ'नाङाब्रा जेबो नङालै हिनजाव गोदान गानग्राबो गानजायो दख'ना नालाय दख'ना आरो जा समायना नुदोंलै नोंखौ दिनै नायबाय थाथावथाव नायबाय थानोसैलां हे लाजियो नामा लोगोनि गार्लफ्रेन्डखौ बिदि नायबाय थानो होनो हा आयौ लोगोनि गार्लफ्रेन्डआ नायजाया जाहैबाय थांसैलां ओइ नोंसोर सानैया मा जालायबाय थालै आंलाय गेजेराव हाबला आं थांसै बेनिफ्राय ओइ र'ब्रा लोगोखौनो गाननो थांनो नागिरो नों बिगु आं इसिबां मोजां ड्रेस गाननानै बेयाव नोंनि खाथियाव गसंनानै दङ होमबाबो नों आंखौ जेबो कमेन्ट खालामनो रोङा जाहैबाय आरोना माबायदि हौवाथाय नोङो माबा गावनि लोगोआसो हनै कमेन्ट खालामगासिनो गानलाबाय आङो खुहैफिनि आं दख'नाखौनो बाबाय आं बिदिखायनो जों हिनजाव जाथिजों मालायखौ लाजायोहाय एसेबां केयारलेस जानाङाहाय मा जालायबाय थादों आंलाय थांबाय ओमफ्राय र' बिगुर आंबो थाङो र' आंबो थाङो आंखौ गारनानै थांलाय रायज्लायनोसै ना
दख'नायाव गांबायसै माथो है अरजायाहाय मा दख'ना सिङाव ड्रेस गानखादों आंना बयफ्रेन्डआबो मोजां नुखायाखैनो गाननो हायामोन थाथोंनो बेयाव दख'नाया